गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनानै वी आर बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव ULB नि सोमोन्दै फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों। नोंथांमोना सम दङब्ला भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांदो। अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव। जोंनि बर' समाजाव गोदान आफाद जोनोम मोनबाय। बे आफादानो जाबाय ULB। नोंथांमोना मिन्थिखाबाय। दा बेनि फारसे आं मा बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोना खोनासंदो। जोंनि बर' समाजाव डिभाइड आसाम 50-50 बुंनायनि सोलाय दिनै बर' हारि 50-50 बुंनायसो जागासिनो दङ। दिनै गोबाङानो राजखान्थिजों लोब्बा लानानै राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै दिनै बर' हारिनि थामोनथाखौ नेवसिगारगासिनो दङ। दिनै डाइरेक्ट बुंनो थाङोब्ला जोंनि ससियेल मिडियायाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों, ULB आफादखौ सोर दानो थिनदों? गाव गावनो दादों, गाव गावनो थैनांदों, थैथों, गावथारजाथों। दिनै बिसोरनि थाखाय गुबुना गावथारजादों, गुबुना दाय साजायनानै बुथारजादों, इनाय बानाय होननानै गोबाङानो पस्ट होदों, बुंदों। बाट बेफोर बाथ्राया दिनैनि समाव बुंथाव नंगौना नङा नोंथांमोना साननानै नाय। दिनै नोंथांमोना सानदों एबा बुंदों बेफोरबायदि, नाथाय बे आफादा मानो जोनोम जादों बेखौ एसे साननानै नाय। आं बुंदों डाइरेक्ट, जायफोरा बेफोरबायदि हारि अनफावरि एबा हारिनि थाखाय नांग्रा मानसिखौ दिनै बेफोरबायदि नेग्लेक्ट खालामदों, नोंसोरबो साननानै नाय। सानसे समाव नोंसोरबो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन, खर'खौ थख्ला सिनदोंमोन, थैनि सुहि होदोंमोन, थैनि सिगनेसार होदोंमोन, लामा सामा जथेदोंमोन, रेल लामा मा होनो बेखौ राजा लामायाव जथेदोंमोन। दिनै मानो बेफोरबायदि पस्ट होनो मोनखो? दिनै मानो बेफोरबायदि बुंनो मोनखो? मानोना नोंसोर राजखान्थियाव आगान होबाय। नोंसोरनियाव बर' हारिनि थै गैला। जायफोरा दिनै बर' हारिनि थाखाय नांनो थाखाय एबा बर' हारिया दिनैसिम गुबुन हारिजों गादब जानानै दं, सैसो खालामजायो होननानै दिनै बर' हारिनि थाखाय नांनो होननानै ओंखारबावबाय। बे हारिखौ जेनेबा बे आफादखौ नोंसोरो मिनिदों, नोंसोरो नेग्लेक्ट खालामदों राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै। दिनै राजखान्थिखौ साननानै नोंसोरो बै हारिखौ गुबुन माने आयदाजों एबा आयेनजों रुजुनानै माने नोंसोरो एरायनो सानगासिनो दङ। दिनै नोंसोरबो मोनसे समाव हारिनि थाखाय नांदोंमोन। बै समाव जुदि बेफोरबायदि जायोमोनब्ला नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय नङामोन। मानोना दिनै नोंसोरो राजखान्थि फोथाराव आगान होबाय। नोंसोर सानदों नामा राजखान्थियाव आगानखौ माबोरै एबा राजखान्थिनि गादिखौ एबा राजखान्थिनि बे मोन्थायखौ नोंसोर माबोरै मोनखो? दिनै बैसोर बायदि हारि अनफावरि हारिखौ गोजौआव दैखांनो नाजाग्रानि नाजानायाव बिसोरनि जिउ जोबनांनायाव दिनै नोंसोर बे लेभेलाव दङ, बेखौ सान। जोंबो लुबैया जे बेफोरबायदि मादो मा होनो हाथियार दैनानै बर' हारिखौ बेफोरबायदि असान्थि खालामनो जोंबो लुबैया। जों बेखौ जों गाज्रिबो बुङा, मोजांबो बुंनो थाङा। बाट बेखौ साननो गोनां बाथ्रा, दिनै मानो बेफोरबायदि गोदान गोदान आफाद उजिगासिनो दङ। आं डाइरेक्टलि बुङो, जोंनि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां बर' बिर जोहोलावफ्रा बर' हारिखौ गोजौआव दैखांनो नाजाग्राफ्रा जेलनिफ्राय दासिमबो गवाखै, बेनो मोनसे। आरो नैथियाव दङ बे सारेन्डार जानाय NDFB, लोगोसे बे ULB आरो गोबां साजायनानै जेलाव सोनानै दोनजानाय, केस नांजानाय एबा केस होजानाय, दिनै बिसोरो उदां जानो हायाखै। दिनै नोंथांमोना मा मोजां मोनदों नामा? आं डाइरेक्ट बुङो, नोंथांमोना मा बर' हारिनि थाखाय नांग्रा जाय जोहोलाव बिर जोहोलावफ्रा जेलाव थानानै दिनै टाइम बाय टाइम ओंखाम मोनजादों, टाइम बाय टाइम दिनै ओंखाम उखैदोंब्लाबो ओंखाम जानो होननानै मोना, दिनै हाजिर ह होननानै जुदि रुल नं गाबज्रि जादोंब्ला येस सार होननानै सैमा अमाफोर बायदि बाहायजादों। दिनै गुबुन फारसे राजखान्थियाव आगान होनायफ्रा बैसोरनि थाखायनो आगान होनो मोनदों, बैसोरनि थाखायनो गादि मोनदों। दिनै बेफोरबायदि लेभेलाव दङ। दिनै बिसोरो AC रुमाव उन्दुदों, AC रुमाव थानानै AC गारियाव गाखोनानै दिनै उदां उदां बेरायथिंनानै नायै बेदरै जाथि बंस'जों गथ' गथाय बिसि फिसाय रायजो जादों। दिनै बैसोरो मानो उदां जानो मोनाखै? मानो बिसोरखौ उदां खालामाखै थाबैनो? दिनैसिम बिटिआर सुक्ति जानाया बेसेबां गोबाव जाखो नोंथांमोना साननानै नाय।